हाय लोगोफोर मा खबर बयबो मोजाङैनो दङ ना दिनै आं मोनसे गोदान ब्लग लानानै नोंथांमोननि सिगाङाव फैबावबाय आसा खालामो नोंथांमोनहा नायनानै मोजां मोनगोन आरो जोबजासिम नायलांगोन होननानै आरो जायफोरा गोदान भिउआर्स प्लिज लोगोफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होदो जेब्लानाखि आं गोदान भिडिअ आपल'ड खालामगोन अब्ला नोंथांमोनाव नटिफिकेशना सौहैगोन आरोना दिनैना लोगोफोर आंना बिदाया फौजि ओमफ्राय बेना सुटिया जोबसिगोन ओमफ्राय बेनि फेभरेट माने बोरमा बेदर संदों आरो आं ना ओमफ्राय बेखौनो नोंथांमोननो देखायनो होननानै भिडिअ खालामबाय आं ओमफ्राय आंनि संनाया माबायदि नोंथांमोनहा नायलांदो जोबजासे स' गोबाव खालायालासिनो थ'दो बिदिब्ला आङो बेदरखौ साफा सुखांबाय ओमफ्राय आं बेखौ दा मेरिनेट खालामनानै लाग्रोनोसै हालदै जिरा गुरि एसे फानलुनि गुन्दै कालारनि थाखाय मिट मसला बेनि उनाव नै थाव एसे आं बेखौ मिक्स खालामनोसै बिराद मोजां बेदर लाबोखादों आं लोगोफोर दानाबा जाबाय आंना मेरिनेट खालामनाया दसे समनि थाखाय दोनथ'नोसै आं बेखौ नाय लोगोफोर फानलु गोरान एसेबां लाबाय आं ओमफ्राय पेकेटनिबो दंखायो ओमफ्राय नैबे हाइजें नैबे सामब्राम गुफुर ओमफ्राय टमेट' थाइनै ओमफ्राय सामब्राम दरब्रै आं बेखौ दानाबा मिक्साराव होनोसै ओमफ्राय टमेट'खौ फिसा फिसा हागोन दै नैबे फिसा फिसा हानांगौ मिक्साराव थाब गेब्लेनायनि थाखाय ना नै जाबाय दानाबा ना कुकारनि दैया रानबाय एबार थाव हरबाय आं जासिगोन नै हरजासिगोन जिन्जार गार्लिक अनियन टमेट' गासिबनिबो फानलु गोराननि पेस्ट आरोना दसे एवनोसै बेबायदिनो हालदै होबावबाय आं एसे लोगोफोर बेखौ उननायावबो होखादोंमोन आरो संख्रिखौ आरो बेदरावबो होखाबाय मस्लाफोरखौ एसे एसे हरबावजों जिराखौबो दहाय एसेल' होदोंना एक सेकेन्डसोनि थाखाय बेखौ थाखिनिखौ बिदि खोबनानै दोनोबा ओमफ्राय बेयाव मोजां सेन्ट फैयो आरोना जाबाय एबार आङो हरनोसै बेदरखौ नै एबार आं नै बेदरखौ हरनोसै आं दिनै काश्मीरी मटन कारिखौ फल' खालामनो सानदों आरोखि ओमफ्राय बेसेबां मोजां जागोन आं मिथिया ट्राइ खालामगोन आरोना आंनिफ्राय बेसेबां बेस्ट जायो बेखौ आङो ट्राइ खालामगोन लोगो कुकाराव संनायखाय ना ओमफ्राय एसे एरनो आख' फाख' जादों आरोना एसे सम एवनानै बेखौ दै होनानै सिटि मारिगोन आरो बेखौ होबावगोनसै आं लोगोफोर आंनि फेभरेटथार आरोना नरसिं बिलाइ गोरलै गोरलै बेनि माबाखौनो एग्लुंनानै हरनोसै आं दै हरजानाय जाबाय नांबावगोन एसे र' बास जाबाय दानाबा आङो खनबासो गाबहोनोसै 6 times सिटि गाबहोदोंमोन आं दा बोखोबाय नै गुरै जाबाय दानाबा बेदरा सफ्ट बेनि उनाव नै आं साराय जानहरफिनबावबाय
दहायथ' थाव होखाबाय आं लोगोफोर आं दा थाव होला खि होनोसै एबार नै मस्लाखौ हरसै आं लोगोफोर नुदोंना मा होदों जाबाय बेबो रेडि एबार आं बेवहाय बेदरखौ लखबनानै हरनोसै नै हरबाय आङो दानाबा एबार फोराननोसै लोगोफोर बेखौ एसे जुलद्राय जादोंना बेखौ फोरानगोन आरो नै आं मोननायनि सिगां मस्ला एसे सारबावनोसै मोदोमनायनि थाखाय बोरमा बेदरा एसे मस्ला संख्रि फानलु ज्रोमबासो गोथाव जायो दानाबा आङो नै नरसिं बिलाइखौ हरनोसै नै लोगोफोर जाबाय दानाबा बिराद मोजां संखाबाय आङो बेदराबो नै गुरै जाबाय लोगोफोर नुदोंना माबायदि टेस्टि संखो आं प्लिज कमेन्ट्सआव खिन्थाहरलाय नोंथांमोनहा माबायदि सङो बिराद गोथाव जाखाबाय आंथ' दरसे साखिनायबायबो ओमफ्राय आं दा बेखौ दादान हैनोसै ओंखाम जानोसै आं दानाबा बिराद गोथाव जादों नै लोगोफोर बोरमा बेदरखौ जाबाबो आं बिदि गोथाव मोना आं मोजां मोना बारा जायो आरो ओमफ्राय बिदि गोथाव मोना आं दाउ बेदरखौनो गोथाव मोनो Hey Peter terus लोगोफोर जाबाय दे नै बारा गुरै सफ्ट जाथारदों आरोना गोदो गोदायनि परम्परा नङासै ओंखाम जाखांनानै गय जानाय बेखौनो फोथांनानै लाखिगासिनो आरोना एक्चुअली आं बांद्राय गय जायामोन एसे जानो सोलोंहांबाय स' दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोनखौ लोगो मोनफिनसिगोन दिनैनि थाखाय बाय